हेलौ लोगोफोर नै जोङो दिनैहाय ना गुरहैनो नागिरदों बै सावथाल गामिनि दैयावहाय नोंथांमोननो बे भिडिअखौनो शेयार खालामनो सानदोंलाय दिनैहाय नोंथांमोनहा नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे मा ना मोनो दा नोंथांमोननो आङो लास्टआव देखायगोन जोङो हौवा हिन्जाव ना गुरहैनो नागिरदों नै जोङो दा जोंनि गामिनिफ्राय ओंखारनोसै ओमफ्राय जे दैयाव गुरहैगोन आं दा एसे भिडिअ खालामगोन बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों थ' लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायलां लोगोसे साबस्क्राइब खालामना हो सोर चेनेलाव गोदानब्ला लोगोसे भिडिअखौ शेयार खालाम कमेन्ट खालाम ओमफ्राय बै बेल आइकनावबो थुनानै लानानै अलाव होनानै ला लोगोफोर थाब थाब माने आंनि चेनेलखौ आङो एकदम गोजौ लेभेलाव लांनो हानाय बायदि आरो नोंथांमोनखौ फुल मोजां भिडिअ जोङो इन्जय खालामनो हानाय बायदि थ' लोगोफोर भिडिअ थांनोसै आं मा लादों ना गुरनो थाखाय नोंथांमोननो आङो देखायसिगोन दानो थ' लोगोफोर नै आङो जेखाइ लाबाय खबाइ लाबाय नै जोंना मैदेर हाथायाबो थांफायोनो मैदेर हाथाया नै गेलेना मेंख' जाजोबदों बाबा मैदेर हाथायाबो थांफानो नागिरदों जोंना ना गुरनायावहाय थ' जेखाइया नै थ' फैद' माथो नायबाय थाखो टाइमा हास्लाबनाय नङा दा लोगोफोर भिडिअखौ जोङो जागायलांगासिनो सुरु खालामलांनोसै थांनायावथ' भिडिअ खालामनो हानाय नंला दा दैयाव सहैबा भिडिअ खालामसिगोन थ' फाइनालि गाइस नै जोङो फैयै माने जेराव ना गुरगोन बे जायगायाव सफैबाय दानो ओमफ्राय बेहायनो माने बेनिफ्रायनो जोङो नाखौ गुरलांसिगोन है दैयाव थाङालै बेरलाबायो दैयाव थाङा दे थांनाङा दैयाव नै जायगाया ओरैबायदि मोजां लकेसना माने बेफोरबायदि मोजांनो एकदम फुरा क्लियार ग्रिनल' नुखायो नै दैयाव दा थां माला फैया नोंसोरलाय बाव बाइक गारि थालांलायनायलाय माला हा माला बाबा हा मैया ना गुरफैदों नोंसोरो सोर आमाजों आंजों आनैजों आनैबो आमाजों आंजों मैयाहाय गुरफैदों ओमफ्राय दादा इजिखेलनि बाइक थालांदों गेलेग्रा ए गेलेग्रा बाइक थालांदों होद सावथालफोर लांबाय दा गैलै बियो दंलै दङ थोद आं थांनो बायोलै हरैहाय बेरलाबायो नै रायजोफोर माने बे दैयावनो नाखौ गुरफैनाय जायो आरो ओरैबायदि ना मोनोमोन सिगांहाय ओमफ्राय दा मोनोना मोनलाथाय बुंनो रोंलिया बिराद गोबावसै जोंबो ना गुरफैया बे दैखौ लोंनांगौलै लोंग्रासो बियो नै दै गांदां बे दैखौ लोंनांसिगोनलै मारै लोंनांगौ आखाइजों लोंजायो दा लोंनि दे निजोरा दै नोंबो लोङा थ' बे जायगायावनो सिगांहाय ओरैबायदि ना मोनोमोन माने फुरा मोनखायोमोन आरोखि नाखौ बेहाय सिगांहाय ओरैबायदि ना मोनोमोन आरो बावहाय बै नुहुरनायजों माने सावथाल गामि रायजोफोर हरैहायबो माने गामि दङ सावथाल गामि सिगांनि भिडिअआव आं खोन्थाखांखाबाय जाय नायदों बिसोरो मोनथिगोन आरो ओमफ्राय नै सानखौ माबायदि नुहुरो नै बारे बोरैबा नुलायखायो कालारखौनो दैयावबो नै ओरैबायदि नुयो नै ओरै एकदम माने संकस गादेरहैबाय रायजोफोर बे दैया बे दैज्लांबा गोग्गोम देरो दैज्लांबा अखा हानाय बोथोरबाब्ला नाखौलाय मोनोमोन गामाखालि देग्लायहाय मोनगोन ना मोनाथाय दिनैहाय बुंनो रोंलिया जायगाया ओरैबायदि मोजां माने बेलासि टाइम जाबायना बरियाल' नुखायो जायगाखौ बाबा आरो फै गोजौआव
ओरैबायदि जायगा ओरैहाय माने बर' गामि जालायबाय बियो हनै लामा खान्दाया खारखोलांबाय हनै दंफाङाव वाब साला दंफाङाव खारखोलांबाय नै ओरैबायदि नै ओरैहाय माने ओरैहाय बर' जायगा जाहैबाय ओरैनोथ' नैबे जायगायाव माने न' गैथ'वा ओरैनो माने बे जायगायावहाय न' गैथ'वा आरो बावहाय आबाद मावग्रा गोजा ओरैनो आबाद मावनाय बोथोराव माने आबाद मावजोबो अब्लाबो बै माने हाग्रा दंफां लाइफां नुहुरनायखौ बारब्लानो फुरा बर' गामिल' नुसिगोन आरो बर' गामि गोजा बर'फोर गोजासै हरैहाय न'आनो न'सै नै बोसोरनैसोनि उनावहाय बेफ्रावबो माने न' लुफैजोबसिगोन ओरैनोथ' बाव थाग्राफोरनि गोजाखा बे हाया फुरा थालिर बागानल' गायो हरैहाय हाइस थालिर बागान जुदि नांगौ होननानै बुङोब्ला रायजोफोर जोंनि खासिनाला जायगायावनो फैदो माबायदि थालिर बागान नायनो बिदि उफाय गैला रायजोफोर माने नाखौनो फवासे नाखौनो माने बायनानै जानो हानायनि दमा गैला नालाय ओमफ्राय नै बेलासि जानायखाय दसे माने गुरफैबाय मैथाजों जानो होननानै उफाय गैयालै थाखा फैसाबो गैला जारला जाबाय दै बारदों जोङो नै थाव मा सिलाया आदसा दुगैनो हायो ना हाया बे दैयावलाय दुगैनो हायो हा आरो आं दुगैयालै दुगैखांबाय आं रायजोफोर बेनो नै सावथाल गामिया ओरैहाय माने सावथालफोरनि न'सै फुरा ओरै बै सान नुहुरनायसिमखा सावथालफ्रा ओमफ्राय ओरै बेंजोब्बाय ओरै फुरा बे थांबाय खासियाबारि नांलाबायलांजोब्बाय बियो माने जोङो बिफा फिसाला बिमाखौ नेहैनो नागिरदों आरो हैयावहाय गियोनो हारसिं नाखौ मोनगोन ना मोना बाबा दिनैहाय मोनो दा ए मोनगोन दा बाबा मैथाजों जानांगौ ना एसे सान्दुं नांनाया खारलाबायो खोमा हाब मोननाय नङा नामालै नाखौनो मोनाखै मिसा मैथाया मैथा गोजासो जाहैनांसिगोन नामालै आयदै सिगांसो मोनोमोनब्रा दालाय फै मोनबावनाय आरो मासेबो फैथ्रा मासे मानैबो फैथ्रा उन्दुनो ओंखारबाय उन्दुनो ओंखाराखै दा नायानो मोनानो मारै जाबावनांगौथाय रायजोफोर मैथा गोजासो जाहैनोसै दिनै मैथा जहल ना बाथोन सेसखासै एकदम गुरथाबबायबाय आरोखि जा मोजां बारदों नै बिबाराबो बिबार गोजा नै माथो खालामबाय थादोंरा उफाय गैया रायजोफोर नै देनां बेनोबो इउटुब चेनेल खुलिना होनोसै आङो फिसालानो माने लेखाथ' फोरोंनो हाखानाय नङा नालाय साख्रि मोनलायजासे जों जाम्बा जाम्बि गैयैफ्रा गैयैनि फिसाया गैयै जायोनो मास्टारनि फिसाया मास्टार जायोनो साख्रियालनि फिसाया साख्रियाल मोनो जाहैबाय बन बोग्रानि फिसाया बन बोनाङोनो खोथा बाथ्राफ्राव माथो बिदिनो खोनासोगारो जोङो दाथ' बिफा जाम्बानि फिसालायाबो जाम्बासो जागोनदां फोरोंनो हायाबाथ' जाम्बा जाखाबायानो लादो ओंखायनो इउटुबफोरजोंनो एसेसो थाइसे थाइनै खामायनानै जाथोंसै ओंखायनो लाफाबायसै आं बेखौ
फोरोंनो दानिफ्रायनो माने दानिफ्रायनो गाइस गुइस होनलायखासै फिसालायाबो मबाइल बिलायबावो माबा भिडिअ खालामनो थ' एसे देरबाथाय खालामना होनोसै उफाय गैया नोङो थाखा फैसा गैया मुं गैया फोरोंनायाथ' गोजाननि बाथ्राखा एसे एनैथ' फोरोंनोसै नामफोर सिनायनो आन्था फैसाफोर साननो रोंजासेल' नङाबालाय सरकारि स्कुलावलाय दानि जुगाव रावबो फरायब्लाबो रोंले प्राइभेटआवसो प्राइभेटआवबो नोङो 500 गाहाम मान्थलि हनै 500 थाखानि जोंनि माइरं बायनानै जानो ना मबाइल रिसार्ज सोनो ना फिसालानो एडमिसन होनो ना गाननाय जोमनाय गाननो ना सोरनो होनोसो जायो फै बाबा हैयो आमाजों थ' ओंखायनो उफाय गैया बे प्लानखौनो लानांसिगोन थ' बाबा ओरै नायना गाइसमोनखौ ओरै होनदो हेलौ गाइस होनदो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम अन्नानै प्लिज जाम्बा जायोलै बिदि होनहरलाबायबा मोनखाथाराखै इसेबो नायानो गाखोलिनदांलै ने फैदो मोनाबा थांसैलै आमा हनै खेबदों नोंखौ थ' रायजोफोर जोङो थांनोसै न'आवहाय टाइमाबो नायदो नै माने एसे बोरैबा जाहांबायानो मोनाहां खोमसिहां नै जायगाफोरखौ सुइजारलेण्ड बायदिल' नुखायो नै ग्रिनानो आरो एकदम माने नायनो बरिया आरो कालारा थ' रायजोफोर नाया नायदो नै बिसिबां मोनखो माथो नायानो मैथाजों जाग्रा जाखाबायलै नाया नै आहा माथो प्लेटबो दङ खबायावलाय थोस नाया नै रायजोफोर बेखौनो मैथाजों जायोसै जोंनिया उफाय गैया थ' रायजोफोर जों दा नै न'आव थांनोसै बे जायगानिफ्राय माने ना गुरग्रा जायगानिफ्राय जों न'आव थांसिगोन माने टाइमा जाबाय थांनांसिगौ नाखौ जोङो गुरखांबाय आङो नोंथांमोननो नाखौ खोन्थाबाय बेसेबां मोनखो नाखौनो माने मोनखायाखै दिनैहाय फुरा खमथार ना मोननाया दिनै माने ओमफ्राय माने भिडिअखौ सोर नायखो जोबजासे नायनायनि थाखाय जोबोद धन्यबाद थाबाय लोगोसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनबायबा मोनसे लाइक खालामनानै गालांदो लोगोसे जोङो दिनैहाय माने बे नाखौनो मैथाजों जाहैसिगोन आरोखि थ' चलो रायजो राजाफोर आं गुसुं भिडिअखौ बेयावनो दोनबाय बाय बाय थेंक इउ नोमानि मैस्था खानायखौहाय मामा बानायदोंनो बेलेग ना मा जाखो बेलेगबो लांफादों गैयानो नुबाय दा रायजोफोर मैस्था बागाना बेजोंनो जोंना ना गुरनायखौ जासिगोन ओमफ्राय खांख्राइ बाथोन मैथा लाखाबाय नै